Hey guys, Khulumbai nwngthang आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय थाबाय सो दिनैनि भिडिअ जाहैबाय दाख्लै आं मोनसे पोस्ट होदोंमोन नोंथांमोना आंखौ जाबायदि जा एसे मिथियो बेनिख्रुइ बांसिन मिथिनो थाखाय आं नोंथांमोननि थाखाय मोनसे इजि लामा होदोंमोन बेनो जाहैबाय Q&A भिडिअ दैट मीन्स नोंथांमोननि सोंथि आरो आंनि फिननाय सो दिनैहाय आं बे भिडिअखौ लाबोबाय सो नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो बिदिब्ला आं दायो फार्स्टनिफ्राय आङो नायलांबाय थानोसै मा कुइसन सोंदों आंखौ माखासे मिथिला माबायदि कुइसन सोङो माखासेयाथ' बिराद मिथना सोङो दिसुन फार्स्टआवनो आं लानोसै दावगालु मिक्सारनिफ्राय आंखौ सोंदों आब'निसिम कुइसन खालामनो मोननानै गोजोननाय मोनबाय अके थेंक इउ ओमफ्राय सोंथिया जाहैबाय गिबि सोंथि आब'आ दायो इउटुब बाहेरै आरो मा खामानियाव मुखुब जाना दङ अके आं दायो इउटुबनि बाहेरैथ' बिदि जेबो खामानि गैथ'वा आङो जास्ट कम्पिउटार क्लास लायो मानो होनोबा आं सिगाङाव लानाया कमप्लिट जायाखैमोन आंना ओमफ्राय आरो दाख्लै बेरायबाय माबाय बेबायदि शुटिं लानायावहाय गेप्स जादोंमोन आरो ओमफ्राय नै दा मेनिफ्राय स्टार्ट जाफिनबाय ओमफ्राय ओरैनोथ' जेबो खामानि गैथ'वा बाट साननानै दङ जाफुंथ'वाखै आरो ओमफ्राय आब'आ क्लास 1 निफ्राय क्लास 12 सिम प्राइभेट स्कुल कलेज फरायदोंमोन ना गभर्नमेन्ट अके आङो प्राइभेटआव फरायाखै गभर्नमेन्ट स्कुल गभर्नमेन्ट कलेजाव फरायदों आरो बेबायदि ओमफ्राय बिनि उनावहाय सोंदों आब'खौ न'आव आयं बोराय आयं बुरै सोर बांसिन अनो अननायाथ' गेमस्रि दैमारिखौ सोरबा अनालासिनो थानो हादों नामा दिनैसिम गासैबो अनखायो आंखौ ना माने नायनो बाबाबो बे नायनो बानायखौ आं माने पजिटिभ वेयाव लायो आरो माने पजिटिभलि साननानै लायो आङो ओमफ्राय जोंहा न'खरनियाथ' आंखौ आरो दाउदै नों आंनि बायहां गुब्रुहां बेबायदिसो अनो आंखौ जोंहा न'नि मानसिया बेखायनो आं माने मालाबाबो सानफेराखै जे सोर बांसिन अनो बा सोर बांसिन अना बेबायदि नङा आंनि थाखाय गासिबो अननाया इकुवेल ना आदायानो अना ना बाजैयानो अना ना आब'आनो अना ना गुबैयानो अना ना मा बाबा थेख्ला गासिबो अनो ओमफ्राय आब'आ दायो सिमहालागै इउटुबाव बेसे रां खामायखो अके गोबाङानो आंखौ बहुत दिननिफ्रायनो सोंगासिनो जे इउटुबावहाय नोंथाङा बेसे रां खामायखो बिदि होननानै नै इउटुबनि आर्निंआ एक्जेक्टलि बिदि फैखाया मालाबा नोंनि भिउसआ बारायबानो नोंना आर्निंआ बारा जागोन आरो बेबायदिबो नङा जे साबस्क्राइबार बारा थाबानो बे मानसिया बारा फैसा मोनो आरो बेबायदिबो नङा जे साबस्क्राइबार खम थाबानो बे मानसिया खम फैसा मोनो बेबायदि नङा भिउसजोंसो खोथा आरो साबस्क्राइबार बारा थानाया मोनसे वेजों माने हेल्प खालामनाय जायो बेनो जाहैबाय नोंनियाव जुदि नोंनि चेनेलाव जुदि साबस्क्राइबा बारा दङ बिदिब्ला नों जेब्ला भिडिअ होगोन अब्लानिया बै साबस्क्राइबारफोरनियावहा नोंनि जितु भिडिअआ रिकमेन्ड जानानै थागोन आरो नटिफिकेशनबो थांगोन जुदि बेल आइकनखौ थुनाय थायो बेबायदि आरो बेवहाय माने हेल्प जायो भिडिअ होनाय लोगो मानसिफ्रा नुहैयो उमुगा भिडिअ होबाय जुदि इन्ट्रेस्टेडब्ला बिथांमोनाथ' डाइरेक्ट क्लिक खालामनानै नायखागोन बे भिडिअ भिउस बारा जाबाथाय मोनगोन आरो ओमफ्राय आरो इउटुबावहाय कमिउनिटि गाइडलाइन्स बिदि थायो स' गावनि आर्निंसखौ माने इउटुबनि जा आर्निं जायो बेखौहाय डाइरेक्टलि खिथानो मोना बे कमिउनिटि गाइडलाइन्सआवहाय गोलैयो आरो बेखायनो आं खिथानो हाया सरि आं बेसेबां क्रर खामाया बा थाइसे थाइनै खामाया मा होनगोन जाखिनि नांगौ मानसिनि जिउ खुंनायावहाय मानसिफोरनि गुबुन मानसिफोरनिखौथ' बाद जेनेबा आंनो जिमानखिनि नांगौ एसांखिनि दा जिमानखिनि नांगौ दे मानसिनि लुबैनाय हास्थायनाया जेब्लाबो सेम थाबाय थाया गोदो आं सानोमोन मा गोदो आं गानोमोन 100 रुपिसनि 200 रुपिसनि गस्ला इभेन दाबो गानो दिसुन किन्तु दायो जेनेबा 2000 3000 4000 5000 बेबायदिनि ड्रेस गाननो लुगैबाय मानो लुगैबाय गोदो लुगैयाखैमोन गोदो 100 200 दोनो माने साफिसाइन्टमोन आरोना किन्तु दा साफिसाइन्ट नङा दा 200 निबो ड्रेस गानो बे नङा जे आं दा दामि गानग्रा जाबाय बेबायदि नङा दाबो खम दामि गानो किन्तु गोसोआ माने चेन्ज जायो एजजों लोगोसे साननाय हनायाबो चेन्ज जायो आरो बेबायदि
ओमफ्राय खोन्थानोथ' हाला दा उनावहाय खोन्थागोन आङो दसे नेबाव होनदो आब'नि जिउनि थांखिया मा अके आंनि जिउनि थांखिखौ नोंथांमोननो खोन्थाबा नोंथांमोनहा मिनिनानै मा जागोनथाय मिथिया क्लास 1 2 3 जेनेबा एलपि स्कुलाव आंथ' जेनेबा प्राइभेट स्कुलाव फरायाखै नालाय जेनेबा एलकेजि नार्सारि माबा माबि बिदि दङ नालाय बेबायदिखौथ' जिबनाव फरायनो मोनासै जों फरायनो मोनदों मा डाइरेक्ट थाखोसेनिफ्राय माने कसेनिखौ 6 माससो फोरोंबाय जेनेबा सोलोंबाय बिनि उनावहाय डाइरेक्ट प्रथमसेनि माने थाखोसे बेबायदि आरो बर' मिडियामाव फरायदोंमोन आङो थाखोसे थाखोनै बेबायदि डाइरेक्टखा ओमफ्राय बे टाइमावहाय एलपि स्कुल टाइमावहाय आं दाबो गोसोआव दङ जोंनि हेडमास्टारनि नामा मा मिथिबायना जोंनि हेडमास्टारनि नामा समबार बसुमतारी माने बिथाङालायनो जोंनि सारा समबारावहाय जोनोम जादोंमोननो नंगौना नङा आंबो मिथिला माने जोंहा बाबाया होनदोंमोन आरो बेखायनो लायनो बिनि नामा समबारनो माने आं न'आव फैनानै सोंफैयोमोन जोंहा बाबाखौ माने जोंनि सारनि नामा मानो समबार इदि होननानै आरो ओमफ्राय इयावनो खिथादोंमोन ओमफ्राय बे सारा जोंखौ जेब्लानोखि सासे जेब्ला जोङो क्लास 5 आव थांसिगोन क्लास 4 नि जेब्लानोखि फाइनेल एग्जाम जासिगोन 12 माहिया एग्जाम होनोमोन ना जोंनिया बे एग्जाम जानोसैयाव सोंबाय दानाबा मा जागोन होननानै ओमफ्राय बे टाइमावथ' जि दुगि होनबाय डक्टर जागोन इन्जिनियार जागोन इदि होननानै उन्दै टाइम नालाय जेबो मिथिया ओमफ्राय जेब्लानोखि क्लास 9 10 जाबाय क्लास 9 10 माबा होनोसै मेट्रिक एग्जाम होनोसै बेबायदि टाइमावहाय एबसुफोरा मिटिं मोनसे खुंबाय ओमफ्राय मिटिङावहाय सोंबाय जानोबा साफा ओमफ्राय बे टाइमाव माने मा फुङाव सिखारदो दसे फरायदो ओमफ्राय बिमाया ओंखाम संना दोननायखौ जादो आरो स्कुलाव थांदो ओंखारनानै एसे लिपस्टिक फोनदो आरो काजल फोनदो आरो पन्स पाउडार फोनदो बे टाइमाव दै आंनि देलायनाया पन्स पाउडार फोनदो ओमफ्राय काजल फोनदो ओमफ्राय लिपस्टिक फोनदो ओमफ्राय थांदो ओरैबायदि जोहोलिखा उन्दैयावबो ओमफ्राय उनावहा आरो फैफिनदो स्कुलनिफ्राय फैफिननानै आरो खाम जानानै दसे गेलेनानै दुब्ला उन्दुलायदो दसे फरायनानै बेबायदि माने जेबो फिक्स बेबायदि थांखि गैयामोन माने लाइफआवहा मा जागोन जेनेबा एम इन लाइफआ मा जेबो थांखि गैयामोन आरो बे टाइमाव ओमफ्राय माने ओरैबायदि कनफिउसमोन लाइफखौ लानानै आंहा बबेयाव इन्ट्रेस्ट दङ आंहा जेरावबो इन्ट्रेस्टआनो गैया आं मा जागोन माने जेबोखौनो मिथिया होमबाबाबो आं ओरैनो बे टाइमाव होनदोंमोन आरो आं प्रफेसार जागोन इदि होननानै खिन्थु सिरियासलि दे आंनाव माने बिदि प्रफेसार जानायनि जेबो थिंकिं गैयामोन बे टाइमाव माने आं कनफिउस आत्मासोमोन बे टाइमाव मा जागोन गावनो मिथिया जास्ट माने जाहोगासिनो बिमा बिफाया जागासिनो आरो स्कुल थांनांगौ स्कुल थांगासिनो बेनोसै ओमफ्राय बिनि उनावहाय क्लास 11 12 आवहाय एसे सिरियास जाबाय सानबाय ओहो बेबायदिबा जानाय नङा लाइफआवहाय एसे फाइनान्शियली इन्डिपेन्डेन्ट जानांगोन हारसिंनो हिन्जाव मानसिबालाय मा जानो बेबायदि होननानै ओमफ्राय डिग्रि मोननानैसो एसे सिरियास जाबाय आं फरायनायावहाय नङाबाथ' आंना एसेबां सिरियास नङामोन फरायनायाव ओमफ्राय डिग्रि मोननानै सानबाय पुरा मोजां फरायनांसिगोन प्रफेसार जानायनि खोथा दङ बिदि होननानै सानबाय आरोना ओमफ्राय बिदिनो साननाय लेखा प्रफेसार जानाय लेखा मास्टार डिग्रिबो खालामहैबाय खिन्थु खाफालानो गैयामोन खोमा प्रफेसार जानायनि बेखायनो दा नोंथांमोननि सिगाङावहाय Q&A भिडिअ खालामगासिनो नोंथांमोनाथ' बुजिखाबाय माने मा दा मा जाखो इउटुबार जागासिनो ओमफ्राय आब'नि साबसिन बेदरा मा आंनि साबसिन बेदरा अभियासलि अमा आरो मा जानो ओमफ्राय आब'नि साबसिन मैगङा मा मैगङाथ' बिदि फेभरेट गैया माने गासिखौबो गोथाव संना होबानो जायो गोथाव मोनो खिन्थु आं जोगोनार जानो बिराद गोथाव मोनो बेखायनो आंबो जोगोनार बायदि जेब्ला आब'आ उन्दै समाव स्कुलाव थांजेना दा देरनाय समहालागै साबेसे सेंग्रा गोसो थोना गारलायखो मासे देन्जार कुइसन सोङो नोंसोरलाय आयो दंनायाथ' दङमोन आंबो नोंसोरबायदि मानसिसो होनदो खिन्थु दा खिथानो बोरैबा मोनदो नेक्स्टआवहाय बिराद इन्ट्रेस्टिं बेबायदि Q&A भिडिअ लानानै फैगोन आं मानो होनना बुङोब्ला आंनि भिडिअखौ बिराद गथ' उन्दैफोराबो नायो आंनि मिथिनायाव कमेन्ट्सफोरखौ नुनानै मिथियो बेखायनो मोनसे स्पेशल भिडिअ बानायगोन जेखौहाय आङो इट्स नट फर किड्स होननानै लिरनानै होखागोन आरो ओमफ्राय सेटिंआवबो खालामनानै होखागोन बेवहाय नोंथांमोना नुगोन आरो दिनै बुंथ'ला आङो ओमफ्राय आब'आ गुमैखौ बबेयाव लोगो मोनजेननाय आरो फार्स्ट समाव गुमैया नोंखौ प्रप'ज होनाय ना नों होग्रोनाय
जोंनि दिनावथ' रावबो सिख्ला मानसिया बेबायदि प्रप'ज खालामफेरा बाट प्रप'ज खालामनायाबो गाज्रि खोथा नङा दानि दिनाव खिन्थु आं बिराद नुयो जोंहा टेक्लानि फनखौ जोंहा टेक्लानि जिथु फेसबुक बियो आंनियावबो अन जानानै थायो आरो मालाबा नुयो आं बा हाजार सिख्लाफोरा मेसेज हरो ओमफ्राय आं सानो आरो आयु जोंथ' दिनैसिम रावबो सेंग्रानो बिदि मेसेज हरफेराखै खिन्थु दानि दिनाव मा एसे चेन्ज जाखो होननानै सानो आरो आङो बा जेबो नङा मेसेज हरनाया अब्लाबो माने जोंनि टाइमावहाय माने रावखौबो हरामोन आरोना जोंनि लोगोफोराबो माने एसे एटिटिउडआव थायोमोन आरो खिन्थु जेबो नङा सोरखौबा नों मोजां मोनो सोरखौबा नोङो फार्स्ट नों बुंना लादों बेवहाय जेबो गोरोन्थि नङा होननानै आं सानो ओमफ्राय गुमैखौ लोगो मोनजेननाया गुवाहाटियावनो लोगो मोनजेनदोंमोन ओमफ्राय जोंना बेबायदि फर्मेलि प्रप'ज आंबो खालामाखै बेबो खालामाखै जास्ट बेयो माने आंनि लोगोनि बिदानि सिगाङाव बुंदोंमोन जे आंखौ बेबायदि फसायो बेबायदि होननानै बेबायदिनो जोङो नाम्बार एक्सचेन्ज खालामलायलायनानै रायलायनानै माने एसे मेजेरलांबाय आरो नोंथांमोना बुजिखाबाय जानांगौ आं बारा बुंबाय थाला रायज्लायदाव जंखायदाव बेबायदिनो प्रेम काहानिया डट स्टार्ट जालांबाय आरो बास बेनोसै नेक्स्ट भिडिअआवहाय खिथानोसै आङो बे भिडिअआ बिराद गोलाव जागोन गुमैया बबेनि आरो गुबैनि गुबै मुङा मा अके गुमैया जाहैबाय बाक्सा जिल्लानि मसलपुरनि ओमफ्राय गुबै मुङा जाहैबाय मोनिन बर' गुमैया दायो मा मावो बिजनेस मावो गुमैया ओमफ्राय आब'आ माला जुलि जागोन आङोथ' जुलिया माला जागोन आंनो मिथिया नोंनो माबायदि एन्सारखौ होनो आङो नै मोनसे खोथा बुंनोसै आङो इसोरा लायनो जोंनि जोनोम जोंनि हाबा आरो थैनाय बे मोनथाम बुस्थुखौ लायनो इसोरानो खालामनानै हरखायो बेखायनो इसोरा माला मर्जि माला खालामना होयोसै भगबाना आंनि हाबाखौ बेखौनो नेगासिनो आङो इसोरा खालामना होबानो आंबो जानोसै ओमफ्राय आब'नि जुलियाव आंखौ लिंगोन ना लिङा अके लिंहरगोन मानो लिङा जानो जुदि थाखा फैसा थायो जानो होनो हानायनि नङाबाथ' नोङो हाया गारा ओरैनो लेंबाथ' बुंसोगोन लिंबा लेंनानै खामखौनो गोथाव जाहोनो हायासै माबाखौनो गोथाव जाहोनो हायासै बेबायदि बुंबाथ' बिराद दुखु नांगोन ना बेखायनो जा केपासिटि दङ जा माने माबा दङ केपासिटि वाइज माने मानसिफोरखौ लिंहरनाय जागोन आरो ओमफ्राय बेयावबो जायहा इनभिटेसनखौ मोना बिथांमोनाबो गाज्रि मोननाङा मानो होनोबा सासे मानसिया हानाय हायै केपासिटिनिबो खोथा थायोथ' बेबायदि आरो बुजिनांगौ बेखौ ओमफ्राय आसा खालामो आब' बेफोर सोंथिनि फिननायखौ थाबैनो आब'नि भिडिअ नुनो मोनगोन जायगा बाक्सा गरेस्वर अके थेंक इउ स' माच आगै सोंनायनि थाखाय नोंनो इसिबां बुरजा सोंबाय आरो बेलेगनि कुइसनखौ मा होनो हाबावगोन देलाय आङो सोंदो जामिय औवारि आब' जि आंनि बेस्ट एक्ट्रिस नों लाभ इउ आब' सना थेंक इउ स' माच ओमफ्राय आंनि कुइसना बेनोदि नों गुमै लावदुमखौ माथो सिगांहाय आबा सनाजों होनोमोन ओमफ्राय दा नों आबा सना होनग्रा गुमै लावदुमजों रिलेशनशिपआवसो दं खोमा ने समायगोन ने आब' सानैजों थेंक इउ ओमफ्राय आरो सासे सोंदो प्रसादा ब्रह्म सोंथिया बेल' आंना लावदुम गुमैजों नोंजों मोनसे एलबाम बनायनांगौ आरो जुलिया माब्ला जागोन आङो बेनि एन्सारखौ होखाबाय ओमफ्राय लावदुमजों आंजों मिउजिक भिडिअखौ आं सारप्राइजलिसो बेबायदि होगोन सारप्राइज होगोन आरो नोंथांमोना जिहेतु आंखौ इसिबां अनो बेखायनो आं नोंथांमोननो सारप्राइज होगोन ओमफ्राय एन ब्रह्मआ सोंदों आगै आंनि फार्स्ट कुइसन आगैया मा खालामना थानो मोजां मोनो अके आं मा खालामना थानो मोजां मोनो आं बेरायनो मोजां मोनो मा खालामना थानो मोजां मोनो थानायनिसो होनदों ना मा होनखो जिखुनु बेरायना मोजां मोनो ओमफ्राय आङो बांसिन इउटुबावनो टाइम स्पेन्ड खालामो बेनोसै आरो बेखौनो खालामना मोजां मोनो आङो ओमफ्राय रायलायना मोजां मोनो मानसिफोरजों बेबायदि आरो ओमफ्राय जायखौ लोगो मोनो माने रायलायनानै आंजों सोरबा खाथियाव दङबा बेखौ हेपि खालामना मोजां मोनो बेबायदि आरो नैथियाव आगैया माब्ला जुलि जागोन आरो जानो गोनां बेवाइया बहानि बेखौथ' भगबानासो बनायना दोनगोन अब्लाबो दा जिथु आंनि गोसोनि हास्थायनाय मानाय बेनो जाहैबाय सानो आङो जायखौ मोजां मोनो दायो बेजोंनो हाबा जानो मोन्थों होननानै आं लुगैयो खोनानो मोननायाथ' बहुतआनो खोनानो मोनगोन बहुत बुस्थु स' बे नोंथांमोननि आखायाव मा होनो
मालायनि खोथाखौ एसेबां खोनासंनानै बा मालायनि खोथाखौ पार्सनेल लाइफनि खोथाखौ एसेबां सानबाय थानानै जेबो लाब जाया बेखायनो आं सानो माखासे खोथाखौ जा खोनायो जेनेबा जोंबो उन्दै टाइमावहा आब' संगिना राजिब बा सोरबा एक्टर एक्ट्रेसफोरनि खोथाफोरखौ बिराद माबा माबि खोनायोमोन खिन्थु दा आङो बे लाइनाव फैनानै माने मिथिबाय आरो खोथाफोरखौ माबायदि बेखायनो माने मा कमन पिपलफोरा जेनेबा आंबोथ' सिगां बेबायदिमोन जेनेबा आंथ' एक्ट्रेस नङामोन माबा नङामोन जेनेबा बे टाइमावहाय जोंबो बिराद माबा माबि खोथा खोनायोमोन खिन्थु बे खोनानाय बाथ्राफोरखौ माने बिसास खालामालासिनो आरो मालायनि लाइफनि एसेबां पार्सनेल खोथाखौ सानबाय थायालासिनो गावबागाव लाइफआवहाय फकास बा गावबागाव लाइफआवहाय गावबागाव लाइफनि खोथाखौ सिन्था खालामनाया बांसिन गोनांथि होननानै सानो बेखायनो आंखौ माखासे पार्सनेल कुइसनफोरखौ सोंनाङा आरो नोंथांमोना आंखौ दिनैसिम 2 बोसोरनै जालायलांसै नोंथांमोना आंनि भिडिअस नायो मा नायो सिगांनिफ्रायनो स' बेवहायनो जुदि एसेबां नलेज दङबा जुदि एसेबां मोनदांनो हायोबा हमदांनो हायोबा नोंथांमोननि मोनदांथिजों आंखौ एसे रिसार्च खालामनानै नाय नोंथांमोना खोनानाय खोथाजों जे आं माबायदि मानसि अके ओमफ्राय नेक्स्ट कुइसना खालि आंखौ माला हाबा जागोन बेखौल' सोंगासिनो आंखौ बिराद बुरै नुबाय नामा आं दानो हाबा जानो गोसो गैया आब' देबिका बसुमतारी आब' नों माला हाबा जागोन बेखौ खिथादो दे हाबा जानो लुगैसोबाय नोंनिखौ जागोन दे खिथागोन उनाव थुलुंगा बर' समायनासिन नुलांदों नोंखौ आब' ओमफ्राय मा कुइसन जाखो थुलुंगा आगै सना थेंक इउ सो माच मुनसन ब्रह्म आब' हु इज योर फेभरेट पार्सन अके आंनि फेभरेट पार्सना जाहैबाय फार्स्टआवनो बिमा बिफा बेनि उनावहाय माबा लावदुम ओमफ्राय टेक्ला आरो नों सोरजों बांसिन टाइम स्पेन्ड खालामो डेयाव अके डेयावथ' नै डेयाव सोरजों टाइम स्पेन्ड खालामो होनबा आं बांसिन हारसिङानो थानाय जायो अन्जनादो नानिदो खालि सिरियाल नायो आंथ' सिरियाल नायनो मोजां मोना सिरियाल नायग्राफ्रा आंखौ गाज्रि मोना दे माने सबाबो बेलेग थायोना खिन्थु आं सिरियाल नायनो मोजां मोना सिगाङावहाय नायोमोन आङो गोदो उन्दैयावहाय स्कुल फरायनाय टाइमाव पबित्र रिस्ता बेफोरबायदिखौ नायोमोन आरो MTVनि माबा माबि श'फोरखौ रियेलिटि श'फोरखौ खिन्थु आं सिरियाल नायना मोजां मोना स' आङो इउटुबावनो बांसिन टाइम स्पेन्ड खालामो आं हारसिं रुमाव थानानै इउटुबाव माबा माबि नायबाय थायो आरो बेबायदि ओमफ्राय सोंदों बिथाङानो नोंसोरजों बांसिन लट्स अफ लाभ फ्रम कार्बि आलं आब' वी विल सापर्ट इउ फर एभार लाभ इउ आब' सना थेंक इउ सो माच आगै ओमफ्राय सुबुंथि मुसाहारिया सोंदों आब' नों गुमैलाव दंखौ फार्स्ट टाइम अबेयाव नुवामोन आं खिथाखांखाबाय आरो मारै फसायलायामोन बेखौ आं नेक्स्ट भिडिअआवहाय खिथागोन सोर प्रप'ज खालामग्रोआमोन गुमैलाव दुमा ना नों खालामग्रोआमोन आंबो खालामाखै बिबो खालामाखै बाट बेयो आंखौ फसायो होननानै खिथाना लाखादों आरो बेबायदि प्लिज आब' खोन्थालाय अनोबा आरो रेसपन्सखौ मारै प्रप'जखौ मारै खालामामोन बेखौबो खिथादो नेक्स्टआवहाय स्पेशल भिडिअआवहाय खिथागोन आङो नोंथांमोननो दायो खिथाथ'ला एन्ड क्रिएशन आब'नि मेन थांखिया मा नोंथाङाथ' सानसे नङा सानसे जुलि जालांगोन ओमफ्राय जुलि जाखांनायनि उनाव नोंथाङा फिल्म एलबाम एक्सेट्रा गासैखौबो बन्द खालामगोन ना बिदिनो हानायलासे नाजालांगोन जोंनि बर' हारिनि कालचारखौ दावगाहोलांनो अके आंनि एन्सारा जाहैबाय आंनि मेन थांखिया बेनोदि आङो हाबा जाबाबो गारा आं जेब्लासिम जिउनि जोबथा हां लागोन अब्लासिम आङो बे जिथु जोंनि फिल्म एलबाम बा जोंनि कालचारखौ दावगाहोलांनो आं नाजागोन आरो आङो माने जिर'नि लाथ'आ आरो मावलांबाय थागोन आं जेसे हायो नीलिमा नार्जारी आब' सना नों आंनि बेस्ट एक्ट्रेस थेंक इउ सो माच आगै नीलिमा आंनि कुइसना गुमैलाव दंखौ फार्स्ट टाइम अबाव नुग्रोआमोन गुवाहाटियाव जोंनि बर' हारिनि पि हाज'वारिया सोंदों आब' बे जोंनि बर' हारिनि गुबै जोमग्रा एबा जोंनि ट्रेडिशनेल आर'नाइखौ गुबुन जाथिनि सुबुंफोरा जेबो मिथिया गारा मानो लानो मोजां मोनो बिसोरो गुबुन जातिफोरखौ बेबायदि लानाय नुयोब्ला आं ओरैबायदि दुखु मोनो गोसो सिङाव आरो मोथोबो रागा जोंनो ओंखारो एसे फोरमायहरदो आब' अके गुबुन हारिया जोंनि आर'नाइखौ लानायखौ नों गाज्रि मोननाङा आगै जेबो नङा एक्चुअलि बे जोंनि ट्रेडिशनेल आर'नाइखा जिहेतु जोंनि ट्रेडिशनेल फालिखा बेखौ रावबो खावना लांनो हाखाया बाट बिसोरबो लायोबा जोंनि थाखाय गौरबनिसो खोथा जोंनि ट्रेडिशनेल फालिखौ बिसोर लादों बेबायदि दै आंनि पार्सनेल अपिनियना ओमफ्राय खिन्थु जुदि बिसोरो बुंनानै लायो जोंनि आर'नाइ फालिखौ जे बेथ' जोंनिसो जोंनि फालि जोंनि ट्रेडिशनेल फालि बेबायदि होनबा नोगोद रागा जोंनानै बारनानै टाइगार जाम्प होननानै पुरा बारनानै सौखागोन खिन्थु आङो
Nitul Boro, first comment abosona. Okay, thank you so much, Sagi. Nwngthanga travel khalamna mwjang mwno na mwna? Obviously mwjang mwno, आं बहुत मोजां मोनो travel खालामनानै आरो मोनोब्ला बबेयाव थांगोन होनना सानदो इन्डियानि बाहेराव ओके इन्डियानि बाहेरावथ' आं बहुत जायगायावनो थांनो होननानै सानदों खिन्थु थांनो हानायबोथ' जानांगोन होनदों बेबोथ' थानांगोन बाट आङो साननानै दोनदों पेरिस नङाबा सुइजारलेण्ड नङाबा दुबाइ नायनोसै बहा थांनो हायो ओमफ्राय नोंथांनि भिडिअआव आं नायो आरो लाइक खालामो लाभ फ्रम पानेरि खिन्थाहर थेंक इउ सो माच Bidut Busubutari, my two questions are how much money you earn in YouTube in each video. Okay, आं दहायनो खिथाखांबाय जे YouTubeआव earning खालामनायखौ directly बिदि खिथानो हाया आरो आं मोनसे बे सोंदों माने बेसेबां रां खामायो मोनसे भिडिअआवहाय ओके मोनसे भिडिअआवहाय मा होनबावनो आङो बे भिडिअनिफ्रायथ' नों थैजासिम earning खालामनो हाखागोन नोंनि चेनेलाव जुदि थाबाय थायोब्ला मानो होनना बुंबा मोनसे भिडिअखौ दिनै आपल'ड होबा दिनैल' नायगोन बेबायदि नङा गाबोनबो नायनो हागौ सोरबा समफोरबो नायनो हागौ बै गाबोन नायनाया गाबोननि earningsआव प्लास जागोन समफोर नायनाया समफोरनि earningsआव प्लास जागोन माने सानसेयाव सानसेनि हाजिरा बायदिसो माने बियो जेन'का नोङो सानसेयाव हाजिरा मावबा सानसेनि हाजिराखौ मोननाय थिग बेबायदिनो इउटुबनियाबो बेबायदि नों जुदि दिनै भिडिअ होबाय नों बे भिडिअनि बा दिनै भिडिअ होनायजों लोगोसे नों सिगाङाव आपल'ड खालामनाय भिडिअफोरखौबो जुदि सोरबा दिनै नायदोंबा बे नायनायनि जितु भिउस बेजोंहाय फैसाया हाबगोन आरो बेबायदि बेबायदियावहाय आंनिबाथ' मानसिनो सलिना जानो थाखाय सानसेयावहाय मोनसे भिडिअ होनायावहाय 1L भिउस जाबानो जथेस्थ' आरोना आंनि मथे 1L भिउस जाबानो नोङो मोजां खामायनो हायो मासावहाय ओमफ्राय what keeps you going or what is your inspiration source okay आंनि inspiration sourceआ जाहैबाय आं दहायनो बुंखादों आं बांसिन टाइम स्पेन्ड खालामनो मोजां मोनो इउटुबावहाय आरो आं बांसिन मोटिवेशनल भिडिअ नायो आरो एसे फानि शर्ट भिडिअसफोर बेबायदि नायो आरो आङो बेबायदि नायनानै माने आङो एसे कन्फिडेन्ट मोनो आरो लोगोसे आङो आंनि जितु फुल डेनि जितु मुड बेयो माने हेपिनेस माने हेपि जायो आरो आंनि मुडा बेबायदि so बेनो बांसिन कुइशन्सफोरानो सेम नों माला हाबा जागोन लावदुमखौ बहा लोगो मोना बेबायदि गोजा आरो ओमफ्राय आब' नोंसिनि जिडि प्रडाक्शननि ड्र'ना बेसे दाम लादोंमोन अननानै नेक्स्ट भिडिअ मेनसन खालामहरथार आब' ओमफ्राय लाभ फ्रम चिरां so I think you will be reply लाभ फ्रम चिरां बेंटल okay जोंनि जिडि प्रडाक्शननि ड्र'ना बेसे लादों बेखौहाय जोंनि DOPआसो मिथिगोन आं एक्जेक्टलि मिथिया समीर व्लग्स भिडिअस आब' नोंनि इउटुब चेनेलनि इनकामखौ खोन्थाहरदोब्रा आब' सना आं दहायनो खिथाखांबाय बेयो कमिउनिटि गाइडलाइन्स बेबायदि थायो स' बेबायदि खिथाजाया बाट मोनसे एग्जाम्पल होजायो आरो जेरैहाय माबायदि एग्जाम्पल होबावनो आं अके आं गेमश्री दैमारि चेनेलनि आर्निंखौल' खिथागोन नोंथांमोननो हिर' गोप्र 9नि प्राइसआ बेसांखिनिखौ एक्जेक्ट माने मोनो आरो मान्थलि ओमफ्राय जुदि भिउसआ बेनिख्रुइबो बारा जायो बिदिबा एसे बारा मोनो बेनिख्रुइ आरो बेखिनियानोसै आरो एग्जाम्पल होनाया मनज रामसियारिया सोंदों नों आब'नि भिडिअसफोरखौ आं नायनानै दुखु दाहाफोरखौ बावनानै जोबोद हेपि थानो नाजायो आं आब' अके थेंक इउ स' माच गोजोननाय मोनो बेबायदि मानो होनना बुंबा आंनि भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ आंनि ब्लगनि गेजेरजों आं नोंथांमोनखौ जास्ट मोनसेल' मटिभ आंना मोनसेल' मट्ट' जे आं नोंथांमोनखौ हेपि खालामनो लुगैयो बेनोसै आरो नों आब'खौ आं गासै बिथिंनिफ्रायनो मोजां मोनो आब' स्पेसियेलि नोंनि स्मेल अ माय गड थेंक इउ स' माच आब'आ लावदुम गुमैजों जुलि जाखांनाय उनाव गुवाहाटियावनो थानो सानदों नामा आब' प्लिज एन्सारखौ होनो नाजादे बेनो आंनि फार्स्ट कुइसन आब' औ मानो होनना बुंबा बेयावनो जोङो सेटेल जानोखौ सानो नायनोसै फिउचाराव मा जायोना फिउचारनि खोथाफोरखौथ' बिदि एक्जेक्टलि बुंनो हाया बाट दायो साननाया औ जोङो गुवाहाटियावनो सेटेल जानो सानो ओमफ्राय जेबिता नार्जारि आब' you are so sweet and you are an inspiration for many girls thank you so much आगै you are an amazing when you are going to get married आं दहायनो खिथाखाबाय बा बनजार गेमिंआ मा सोंदों आब'नि एक्सआ साबैसे आं बुंदोंना इन्टारेस्टिं मोनसे भिडिअ लानानै फैगोन आं बेयावहाय लावदुमनि आंनि लाभ स्ट'रिखौबो खिथागोन आङो ओमफ्राय बे एक्सनि खोथाफोरखौबो खिथागोन दा नायबाथाय दुखु मोनगोन आंखौ मेनसन खालामासै बियो आंखौ मेनसन खालामासै बियो बिदि होननानै बेखायनो नेक्स्ट भिडिअआवहाय खिथागोन आङो बेखौ
ओमफ्राय Gemsri Daimari नों नोंनि फेमिलि मेम्बार्सफोरनि गेजेराव सोरखौ बांसिन मोजां मोनो गासिखौबो मोजां मोनो आं बेबायदि सासेल' मोजां मोननाय बेबायदि गैया आरो गासिखौबो मोजां मोनो आरो नोंनि लाइफआव मोननाय बयनिख्रुइबो बांसिन गिख्रंथावसिन एक्सिडेन्टआ मा जायखौ नों गोसोखांबा दासिमबो गिनाय मोनो गोजांस्रिउ मोनो आंनि लाइफआव बिदि सिचुएशनआ दा फैथोंसै होनना सानफ्लाङो एनिवे लाभ इउ टु अके आं जोंनि फेमिलि मेम्बार्सआवथ' गासिखौबो मोजां मोनो आरो आंनि बयनिख्रुइबो लाइफआव गिख्रंथावसिन जाथायानो जादों रिसेन्टलि जालांनाय जाथाया 2020नि फेब्रुवारिनि 2 तारिखाव जानाय जाथायानो आंनि लाइफनि माने लाइफआव आं बेबायदि दुखु मोनफेराखैमोन आरो लाइफआव आंहा बेबायदि दुखुबो गैयामोन बेनो फार्स्ट एभार दुखु ओमफ्राय आं सानो इसोरा बे दुखुखौ होनायावबो बिराद रिजन्स दङ होननानै आं सानो बेखायनो दिनैसिमबो गोसो हमथानानै दङ जास्ट बिलिभ इन गड आरो जेबो बुंनो हाला आं बिनि अनगा प्रान्जल ब्रह्मआ सोंदों लाउदुमनि फेमिलिखौ ब्लग लाबोसिस एन्ड फादार मादार मा मावो एन्ड नखराव साबैसे अके लाउदुम मोननाव आङो खेबसेल'सो थांदों खेबसेल' बेबो बेसेबांआवलाय 2020आवमोन नामाथाय 2020आव आं लाजिसोयो इसानाव ब्लग भिडिअ बानायनो होनबा आं बिराद लाजिनाय मोनो बेखायनो जेब्ला थांगोन आङो ओरैनो जोङो बिदि खामानियानो थानाय जायाना ओरैनो बांसिन जोंहानाव थांनाय जायो न'आव थांनाय जायो आरो बाहेराव थांनाय जायो बा गुवाहाटियावनो बांसिन थानाय जायो बेखायनो खामानि गैयाबा माने थांनो बायो आरो ओमफ्राय लाजिनायबो मोनो लाजियो नालाय ओमफ्राय जेब्लानोखि थांगोन आङो निस्सय आं भिडिअ बानायनानै होगोन नोंथांमोना सिन्था खालामनाङा ओमफ्राय North boys, I love you, danke the love support from me. Yashita Brahmo, abo नोंनि inspiration or नोंनि फेभ इउटुबार जायजों नों inspire जायो okay आंनि फेभ इउटुबार होनबाथ' सासेल' गैया बहुत दङ आं motivational videos बांसिन नायो ओमफ्राय आरो vlog videosफोरबो नायो funny shorts videosफोरबो नायो गोबांनि नाम दङ माबायदि खिथाजोबनो आं दा फेभरेट इउटुबार होनबाथ' सोरखौ होनबावनो आङो vlog चेनेलनिफ्राय साइ स्टाइल ओमफ्राय डेड ग्लेम कपल ओमफ्राय आरो बहुत दोङो बहुत बुंजोबनो हाया बहुत दोङो ओमफ्राय आरो बिदिनो बै माखासे जेनेबा दुखिया मानसिफोरखौ जे हेल्प खालामो बेबायदि टाइपनि जे भिडिअसफोर खालामो मा नाम दोङो आङो बेयावहाय स्क्रिनावहाय होनानै नोंथांमोना नायनानै माबानानै लादो ओमफ्राय अल इन वानआ सोंदों आंखौ आब' नों मा ओंख्रिखौ बांसिन गोथाव मोनो जोगोनार गुमै लाउदुमनो मा ओंख्रि संना जाहोगोन गुमै लाउदुमनो आङो ओंख्रि संनानै जाहोनो दरखारानो गैया बेनो संखायो गोथाव आब'आ नारजि अमा ओंख्रि संनो रोङोना रोङा रोङो खेबसे खेबनैल'सो संदो खोमा आङो आब' नों माला हाबा जागोन आरो जोंखौ लिंहरगोन ना लिंहरा लिंहरगोन दे ओमफ्राय आब'नि अरिजिनेल भिलेज एन्ड टाउना आङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनि अरांनि गेलाबिल सकनि एमआइ बड'टेक आब'आ बिन्दास लाइफखौसो मोजां मोनो खोमा नेक्स्टलाय आब' अभियासलि आं बिन्दास थानो मोजां मोनो आरो सासे हिन्जाव मानसिया फाइनेन्सियेलि इन्डिपेन्डेन्ट जानांगौ आरो लाइफआवबो माने इन्डिपेन्डेन्ट जानांगौ सब मानसियानो हिन्जाव मानसिल' नङा हौवा मानसिफ्राबो आरो आंनि थाखाय हिन्जाव हौवा जेबो डिफारेन्स गैया सब इकुवेल आयौ बिराद कुइसन्स दङ दा इमान गोलाव जाबाय भिडिअआ आं मा खालामबावगोन ओइ आब' नोंथ' जोंखौ 100K जाबा बिलिफां बसुमतारिया सोंदों दे ओइ आब' नोंथ' जोंखौ 100K जाबा अमा जाहोगोन होनना बुंदोंमोन ओमफ्राय जाहोआसै दाबो जेबो नङा दे आब' आं जाहोदोथ' माने आङो अमा जाहोगोन होननाया जाहोबाय आङो खिन्थु एक्जेक्ट टाइमाव जाहोनो हायाखै मानो होनबा लकडाउन जादोंमोन ना जमा जाहोनो हायाखैमोन ओमफ्राय साबस्क्राइबारफोरखौ लेंगोन ना लेङा अके लेंगोन दे नोङो लाभ फ्रम बाक्सा डिस्ट्रिक्ट भुटान रड साइड अके थेंक इउ सो माच बिलिफां बसुमतारी आगै मार्टिना बर' नों मानो इमान किउट थेंक इउ सो माच अके नार्जारि क्रिएशना सोंदों आब'नि गोदोनि फरायनाय स्कुल ओमफ्राय कलेजनि नेमा मा अके आंनि स्कुला जाहैबाय एलपि स्कुला जाहैबाय बटाबारि गेलाबिल एलपि स्कुल ओमफ्राय एमइ स्कुला जाहैबाय बिष्णुराभा बड' एमइ स्कुल ओमफ्राय हाई स्कुला जाहैबाय बिष्णुराभा बड' हाई स्कुल ओमफ्राय कलेजा जाहैबाय बिष्णु प्रसाद बावगारबायलै र' बिष्णुराभा कलागुरु आर्टस कलेज बेमोन नामाथाय बावलायलायबायलै ओमफ्राय बेनि उनावहाय आङो फरायदों उदालगुरि कलेजावहाय डिग्रिया ओमफ्राय मास्टार डिग्रिया नेहुआव नर्थ इस्ट हिल इउनिभारसिटि
इंलिश मिडियामाव फरायनाय ना बर' मिडियामाव फरायनाय इंलिश मिडियामाव फरायाखै आङो बर' मिडियामावसो फरायनाय ओमफ्राय धोरोम भाया सोंदों थेंक्स दसे समनि थाखाय आंनिफ्राय कुइसन्स आब' सना गिबियाव आब'आ मा खालामनो थानो मोजांसिन मोनो बेखौ आं खिथाखांखाबाय आब'नि हिर'आ आदा लावदुमानो नामा अराय समनि थाखाय औ नंगौ आब'आ दासिम फिल्माव मोनबेसे आगान होखो 4K भिडिअनि अनगा हो आब' फिल्मा जाहैबाय मोनसे मोजां मोननाय खाना लोगोरि ओमफ्राय फाग्लि ओमफ्राय उदांस्रि ओमफ्राय संसारनि अर मोनबासो जाबाय नामाथाय मोनबासो दां आं बारा एसेबां गोसोआव गैला खेरखातारि गर्ल्स लावदुमजों माब्लानिफ्राय रिलेशनशिपआव दं अलमस्ट 2 years जासिगोन लावदुमनि फेमिलियाव सोर सोर दं अके इसा बिमा बिफा दोङो बिदा बिबाजै बिदा खैजोन बिदा साथाम बिबाजै बिबाजैफोरनि गथ' बेबायदि दङ आरो ओमफ्राय दा सोंथि आब'आ मा खालामना मोजां मोनो आं दहायनो खिथाबाय गासिबो मा खालामना मोजां मा खालामना मोजां मोनासो सोंदोयो सोमदोन बर'आ सोंदों आंनिफ्राय मोनसे सोंथि आब'आ मा खालामना मोजां मोनो गासिबो मा खालामना मोजां मोनो सोंखाबाय नालाय आंना बेखौनो सोंबाय मा खालामना मोजां मोनो आङो थाब सिखारनो मोजां मोनो आङो फुङावहाय खिन्थु थाब सिखारनांगौ दे किन्तु आङो एकदम पांचुएल माबायदियाव पांचुएल माने आंनि जुदि शुटिंफोर दङ बा बहाबाफोर थांनांगौ दङ बेबायदिबा आङो एकदम आर्लि मर्निं सिखारनो हायो नो डाउट किन्तु बेलेग दिनावहाय आङो थाब सिखारनो बायो माने थाब सिखारनो हाया रिंसार क्रिएशन आब'नि फेभरेट इउटुबारा सोर आरो आब'नि एमआ मा आं दहायनो खिथाखांखाबाय पिपुल बसुमतारी मालाबा आं बास बोराय सानिफ्राय ओइ गेमस्रि बिग फेन गाबज्रि हरबा सिंगोन ना सेङा मा होनखो सिनायगोन ना सिनाया होनखो नामाथाय अके सिनायगोन दे आं माथो हरगोन आं बेबायदि नङा बेबायदि टाइपनि नङा इभेन आं जुदि सोरखौबा सिनायो आं फार्स्ट माथो होग्रोयो आं नेबाय थाग्रा मानसि नङा जे बे आंखौ माथो होबासो आं बेखौ होगोन बेबायदि टाइपनि मानसि नङा आं सोरखौबा सिनायो बास आं डाइरेक्ट ओइ हाय हेल' होननानै माथो हरखागोन आरो थुनलाइ गयारि फार्स्ट कमेन्ट आङो नोंनि भिडिअखौ नायो आरो लाइक खालामो थेंक इउ सो माच नोंनि बिएफआ सोर मा आसा खालामो रिप्लाइ मोनगोन नेक्स्ट भिडिअआव खिथागोन आङो हेल' आब' सना नोंना दादा लावदुमानो नामा गुबै जागोना कुमा देबि सेत्री औ खालि बिदिल' सोङो आंखौ नाजायो हाबा माला जागोन आब' कुइसन्सखौ मोजां मोनदोंबा 250 आब' 250 माने मा होनखोथाय बुजायसै आं